हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसे बरायना बावहरनाय थालायबाय। लोगोफोर दिनैहाय मागोनि 1 तारिख आरोना, जों ओमफ्राय नै बटगाट सेराव आइथान मेला जायो बेयावनो फैदों आरोना लोगोफोर। भिडिअखौ लोगोफोर आङो लोगो होनो हायाखै आरोना, बेनिखायनो आङो हगारनाया लेट जाबाय आरोना लोगोफोर। अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अननानै। ओइ मा नागिरदों? बा मानसियानो मानसि माथो। लाथ'ब्रा। अबावथो थांखो बेलाय? Pepe. Alar. Nih लोगोफोर फुजा होनोसै जोङो दा। नै पानिपुरि जादों जोंहा। Iya. আপনার দুটা হল মা একটা দেশি আমি দেশি একটা ওরে এই মাত্র দিছে হে একটা পানিপুরি বেশি না। Labai gaंसे हाथ दासो फैफिनगोन होनदोंना? थांखो?
आरोना थांनोसै जोङो दसे थानानै जि हाद्रि बाला गोजा अखा हाथाराखै नालाय एकदम गुफुंनाय गोजा आरोना जायगायानो दैया दा फिसा आरोना राननानै दंजोबो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि चेनेलखौबो थाब थाबनो 1K खालामदो लोगोफोर अननानै